नरमा तंखे काई तोर बननर जिसु सहाय होनाय हामयानि आगो सुनाय रो कायतोनि हावो बर हाबान्त मांगो जिसु सहाय होनाय हामयानि आगो सुनाय रो ब्लाइ ब्लाइखे हामबायमारो जतसिनि मेडिया फ्रेंड्स रखनो तिनि जों हायनो हाय 12 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि ओ ब्लाइखे चुकजाया नुखुंनो हनैमानो पुइला हाके जों पश्चिम कुंजबन बीसी ओ जों थांखा under 12 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि ओ नो एडीसी नि क्लायो आरो कन्डोलेन्स नि बागै ब्लाइ नुखुं चुगिया बसकांनि सालो कয়েকদিন পরে बंनि कन्डोलेन्स रक दङो नगो थैजामानि के बरकनो जों फाइनान्शियली जों सुबाय मानखा ब्लाइखे खातं थका गाय बनि परे हायनो हाय जों जुलाइ तिसाव तिनि न थासिङो जों ताइसे थांजावका आरो हायनो हाय कन्डोलेन्स न ब्लाइ नुखुं चुगिया बरकनो जों जे चुक्तै फाइनान्शियली सपोर्ट जों रि फाइका ताबो हायनो हाय जों रतनपुर बिसिनि आन्दाराव खबजागो वार्ड नम्बर 3 पारा का बर' जमीरा ओ जागा बहायनो हाय जों खोनागा किसुदिन सिगां नुखुङावबो थैजाका गाय जों साइमांखा नुखुंनि परिबार रक ब्लाइखे चुकजायावनो दङ गाय बरकनो जों जे मानति चुबाचु किसा खलायलायन होनै न जों तिनि माइरुम रक किसा चुबालाय फाइनान्शियली किसा चुबानानै बागि फाइका हामबाय मारो स्पेशली तिनि हाय अब हाय जराव सपोर्ट खायपायमानि बागै सिनि बिसिनि चेयरमैन सिनि ताखो प्रणब ब्लाइ ब्लाइखे दफानि बागै सामं फ्लाइ दंजा जावो बेबो हामबाय मारो सिनि ताखो धनन्जय बबो ब्लाइखे साकथारे पश्चिम कुंजबननि सिमि पूरा राइट फ्रम टुडे बिगिनिंग नि सिमि बसंबाय दङैनो चुबासु खलाय दंजा जावो बेबो हामबाय मारो सिनि ताखो बनबीर अबो हायकेनो पारानि बिसिनि मेम्बार्स रक बतङ सिनि लगी लीडर्स रक दङ नरक यांगो नुखना बरक एलाकानो तुइदुलि दङ बरक इनफर्म खायनो जों तिनरो फाइमानखा ताइ अब हायकेनो जों आई थिंक चुबा लायनो नांगौ हायसि गोनां तो तिब्रा सारकनि बिसिङाव आसो केबो गरै जानो किन्तु खकसा खकनै जे चुक्ति जों चुबा लायमानि बिसिं तै केबोनि पजानो जुदि ताइसा जों रुजुलाय हालका खायमानखा गावनो सिनि तंथकमुं बुबा ग्राबावबो सुनो फुरुङो बुबा ग्राबो नायावबो न गावबो हायके बसकांनि सालो सोंते गायसेते गायसेनो याक मानजुलाय चुबालाय मांखांखाय तिब्रा सारकनि जोंजाल ताइसा कमिवन होनै आं खाखायो तैबो हामबाय मारो लुकरकनो अब हायकेनो नरक बो जानि जानि एलाकाओ पाराओ निजिनि जायति गुस्ति याफानो केबो जुदि अब हाय जोंजालक लायजाक चुबा जरक नांखांखाय जों जतनो बसकांगा गक्लायि किसा जेसिनि चुक्तिनि बिसिंतै येसि चुक बायफानो जों चुबालाय मांखांखाय आई थिंक तेबो तिब्रा सारक आगुक नायता हामबाय।